दिनैहाय बगेनरेडि बे साहित्य सभा जोंनि मावखुलि बावहाय बिसायख'थिनि फोसावदिं हाबाफारि लानानैहाय नुजाफैनाय जादों आरो बावहाय जोङो सोर दोलोखौ मानो सापर्ट खालामगोन बा मदद खालामगोन बेखौ आं एसे बुंनो लुबैगोन जोङो बिटिसिनि बायहेरायाव बर'फ्रा नै दाखालिसो बुंनांगोन बारा गोबाव जायाखै जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननो हाबाय आरो बेखौ बिजेपि दोलोआ जोंनो होबाय आरो गोजाम बाथ्राखौ रायखांनो गोनां जायोबा एसे आं बेखौ बुंफानाय गाज्रि जानाय नङा जे थांनाय बोथोराव जेब्ला जोङो सोमावसारदोंमोन बड'फानि दैदेननायाव बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा रायजो नागिरनानै सनकसनिफ्राय सदियासिम बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव जोङो आलादा बड'लेण्ड रायजो सनकसनिफ्राय सदियासिम नागिरदोंमोन बे जोंनि से नं दाबि दुलाराय बर' फरायसा आफादनि नै नं दाबि दंमोन जोंहा बुरलुंबुथुर दैमानि खोलाहा थानाय बर' रायजो राजा ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे नीलाचल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल सोरजिनाय बे नैथि दाबिमोन थामथि दाबि दंमोन जोंहा कार्बि आंलंनि बर'फोरखौहाय हाजोआरि ट्राइबेल होननानै गनायथि मोनहोनांगौ दासिमबो बे दाबिया जाफुङाखै बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ मावखानांगोनबो दा जोंनि सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे समाव BSc एकर्ड जादों 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनायनि गेजेरजों आरो बेनि उनावहाय BLTनि हाथियार जांख्रानि गेजेरजों 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियावहाय BTC गोरोबथा जादों बेखौबो BTC गोरोबथाखौ भारत संबिजितखौ एमेन्ड खालामनानैहाय सेक्सुयेल प्रभिजनावहाय BTCखौ होनाय जादोंमोन बर'फोरनो मोनब्रै जिल्लाखौ लानानै क'क्राझार चिरां बाक्सा आरो अदालगुरि बावहायबो बिजेपि दोलोआनो बै समाव सरकारमोन भारतआव बै समनि डेपुटि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारबोमोन बिथाङा लाल कृष्ण एडभानिनि इनिसिएटिभआव बियो जाफुंनानै फैदोंमोन दा ओंखायनो बेखौनो जों गोसोखांनांगोन दिनैनि दाख्लैनि थांनाय जे बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बेवहायबो बिजेपि दोलोआनो नरेन्द्र मदिनि दैदेननायाव अमित शाहनि इनिसिएटिभआव बे जाफुंनानै फैदोंमोन ओंखायनो जा बिजेपिनि फारसेबो जोंनिबो मोनसे रेसपन्सिबोल दं जे बिसोरखौ सहाय खालामनांगौ आरो जोंहा एकर्डनि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौ दंबावो जेरैहाय दा माखासे दफाया मावफुंजाबाय हमना लादो जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिला मोनसे मावफुंजानाय जाहैबाय बेनि सिगां बर'फोरनि सेपारेट डाइरेक्टर बर्डनि खामानि बे जाबाय आरो बेनि उनावहाय जे माने बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव होननानै गनायथि होनाय बेफोर खामानिया जागासिनो दं माखासे स्कुल कलेज इन्जिनियारिं लुनाय खामानि बेफोर गासिबो थिग थाक जानो थांगासिनो दङ दा माखासे दफाफोर दंथारबावो कार्बि आंलंनि दफाथ' दंथारो बेखौ मावफुंनांगौ ओंखायनो जाय सरकारा जों खोथा होदों बाथ्रा होदों आरो जाय सरकारा जोंखौ अनदों बर'फोरखौहाय जोंहाबो बिबान थायो जोंहाबो रेसपन्सिबोल थायो बे सरकारखौ जोङो लाबोनांगौ बा मदद होनांगौ ओंखायनो फैगासिनो थानाय आसाम एसेम्बलि जि मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बावहाय जोङो बिजेपि दोलोनो थोंजोङै जोङो मदद खालामनानै देरहाहोनो खामानि मावगासिनो दङ मानोना जोंहा बिथांमोनजों खोथा होनायबो थाबाय आरो जोंहा मावनांगौ थाबावबाय बिबान आरो जोंहा दफाफोर दङ बेखौ मावफुंनायनि थाखाय जोङो बिजेपि दोलोनो जोङो सापर्ट खालामनो देरहाहोनो खामानि मावगोन दा बावहाय जोंना दुखुगोनां समस्ति गोग्लैबावबाय जेसेबां जोंनि बर' रायजोफोर दं माहारि आफादफोर दङ बर' थुनलाइ आफादफोर हमनानै बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बर' आइजो अनसाय आफाद आरो धोरोमारि गौथुमफोर गासै दं XBLT दङ NDBफोर दङ गासैबो जों लोगो लालायनानैहाय जोङो नबदले जोंनि दखा खनायावहाय नब कुमार दले बिथांनो भट होनानै जों देरहाहोनाय खामानि मावनो थाखाय जोङो फोसावदिं जि मोनसे हाबाफारि बावहाय जों बाहागो लादों आरो दहाय एसे आगोलावसो लखिमपुरनि 111 नं बे बियाबावहाय मानब देखा बिथांनि थाखायबो जोङो लखिमपुरनि बर' रायजो राजाखौ बिदिनो जोङो जोंनि जि मोनसे रेसपन्सिबोल बा मावनो गोनां मानो जों बिजेपिनि भट होनो गोनां बेफोरखौनो जोङो फोरमायनानै फैबाय बुंनानै फैबाय आं सानो जोङो बिजेपिया ओरैनो नुनायावहाय नेक्स्ट टाइम माने बिसायख'थि उनावहाय सरकारखौ दाखागोन आरो बेखायनो जोङो जाय सरकारा दिनैहाय जोंजों बुजाफोरावबो जादों आरो जाय सरकार फैखागोन बे सरकारजों जों बेरेखा जानोबो हाया आरो जोङो बिथांमोनजों थाफानानैनो जोंनि गांनाय उखैनाय जोंनि जेंना जेथोफोरखौ बिथांमोना जुदि सुफुंनानै होयो जोङो बिजेपि दलखौ मदद होलांबाय थागोन बे जोंनि साननाय दा बिजेपि सरकारखौ नोंथांमोना थोंजोङै सापर्ट होदों खिन्थु दा जोंनि जिथु काउन्सिल गोदानै दाफुंजानाय बिजेपि सरकार जुदि फैया बे बिसायख'थियाव जुदि बिजेपि सरकारा जाया अब्ला बे जिथु काउन्सिल बेनि जिथु माबाफोरा जाफुंनायाव एसे हेंथा जागोन नामा जोंहा फोथायनाय दङ बिजेपिया फैनो खोथा गैया फोथायनायखौ ला आरो जे माने काउन्सिलखौ
बेरेखा दोला फैबाथ' बेखौथ' बुंनांगौ बाथ्रायानो फैखाया खिन्थु जोंहा बे साननायानो गैखाया जे बेरेखा दोलोआ दिनै फैनो हागोन जों बेखौ साननो हाया आरो मोनसे खोथाखौ स्पष्ट बुंखानाया मोजां जागोन जे बिटिआरआव दिनै मोनसे पलिटिकेल राजखान्थि हान्जा दं गोजाम जाबाय एसे बे हान्जाया 15 बोसोर बिटिसिखौ सामलायखांबाय आं बुंनो नागिरनाय जाबाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय दोलो बिपिएफ बे दोलोआ जोंखौ बिटिसिनि बाहेरानि बर'फोरखौ फोथाय खेबस' खालामबोदों थगायबोदों बिटिसिनि बाहेरानि बर'फोरखौ लानानै बिथांमोना राजखान्थि खालामबोदों बेफारि राजखान्थि खालामबोदों जोंनि जेंनाफोरखौ माब्लाबाखौ सुफुंनानै होनो हायोमोन 2016 मायथाइयावनो हाथारोमोन खिन्थु बिसोर गोलाव खालामबाय थादों आरो बेनि जाहोनानो जाहैबाय जोंखौ लानानै बिथांमोना राजखान्थि खालामबोदों बेफार खालामबोदों मानोना थांनाय 2016 मायथाइयावनो तरुन गगैआ जोंनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दानानै होनो नागिरखाबायमोन बेनि उनाव आसामाव गोदान सरकार फैदों बे गोदान सरकारा बिजेपिनि दैदेननायाव जादों बा बिपिएफआ दंफायो गणशक्तिया दङ आरो बिदिनो एजिपिआ दङ आसामनि ट्राइबेल माहारिफोरनि जि मोनसे काउन्सिल बे काउन्सिलफोर गासिबो बिजेपि दोलोजों थांनाय बोथोराव दंखायोमोन दाबो दङ दा बे हिसाबै जोङो मिजिं लादोंमोन जे जोंनिनो मन्थ्रि जादोंमोन बिपिएफ दोलोनिफ्राय WPT आरो बिसि मन्थ्रिया जोंनि बर'आनोमोन आब' प्रमिला रानी ब्रह्म जादों चन्द्र ब्रह्म बिथाङा जादोंमोन बिथांमोनहा WPT आरो बिसि डिपार्टमेन्टखौ मोननानै जि बिफानाखि जोंनो फिसा फिसा अट'नमास काउन्सिल दाना होयो बेनि मन्थ्रिया जोंनि बर'आनोमोन आरो आंनिनो मोनसे समनि लोगोमोन चन्द्र ब्रह्म हाग्रामा महिलारि बिथांमोन जोङो BLC आव ज' खामानि मावलायनाय बिथांमोना जोंखौ लानानै बा जोंखौनो फोथाय खेबस' खालामनायाव जों दुखु मोननानै बिथांमोननिफ्राय गोजान जाबोबाय आरो बे हिसाबै जोङो बिथांमोनखौ जों बेखौ बुंनो लुबैयो बिथांमोना जोंखौ लानानै बिटिसि बाहेरानि बर'फोरखौ लानानै राजखान्थि गेलेनाया बे इनाय जादों इयुनाव बिदि गेलेनो नाङा दिनैसिमबो आं बुंगोन बिथां हाग्रामा महिलारिया दाबो जोंखौ लानानै राजखान्थि गेलेनायनि जि मोनसे खैसार सादों बेखौ जों देखायगासिनो दं मानोना बियो बिटिसिनि बाहेरायाव फैनानै इलेक्सन केम्पेइन खालामगासिनो दङ सनितपुर खालामबाय बियो सनितपुर खालामगासिनो दं जोंनावबो फैगोन फैनायनि खोथा दङ दा बियो खिन्थु जोङो मोजां मोननो हानाय नङा आरो बिथांखौ जों बे खेबावहाय जों मदद होनो हानाय नङा बै समनि हाग्रामा दिनैनि हाग्रामा अख्रां आरो हा फाराग दं होनबाबो गोरोन्थि जानाय नङा बै समनि हाग्रामाया खिन्थु फोथायथाव हाग्रामामोन खिन्थु दिनैनि हाग्रामाया सासे कर्परेट जगतनि बेफारि पलिटिसियान जाबाय बियो दा बे हिसाबै जों बिथांमोननि सायाव चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना साफा दिनै कर्परेट जगतनि साफा बेफारि पलिटिसियान होनबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा ओंखायनो बिथांमोनखौ जों खावलायगोन जे बिथांमोना बाहेरानि बर'फोरखौ लानानै राजखान्थि खालामनाङा आरो जोंनि गेजेराव गावसिनि बिटिआरआव जानाय जेंना जेथो गोरोबलायनाय गैयै खौसेथि गैयै बेखौ जोंनाव लाबोना होफैनाङा बिथांमोना जों बेखौ लुबैया जोंखौ मोजाङै उदाङैनो मावनो हो बिटिसि बाहेरानि बर'फोरखौ जों बेखौ जों खावलायो सार बर' हारिनि गेजेराव मोनसे गोदान आफाद ओंखारबावदों बेखौ आसाम नाङैनो गुलाय गुजाय ससियेल मिडियायाव दावराव जाबाय दं बेनि सोमोन्दै सारा मा बुंगोन बेयो दुखुनांथाव बाथ्रा जायखिया बे जानोनो नांखालामोन माने बर'फोरनि गेजेराव दिनैहाय ज' जानानै खामानि मावबानो जों गोबां माबाखौहाय मावनानै लानो हानाय मोनसे खाबुआ फैखाबायमोन दिनै हाथियार जांख्रिथायनि गेजेरजों जों मा मोनबोदों जा मा खहा जाजादों जाजायाखै जों मोनथिबोबाय मानोना आंबो मोनसे समावहाय हाथियार जांख्रिथाय नै फंबायाबो दं जा धनि बसुमतारी जोङो ज' मावलायन BLTआवहाय दा जों बेसेबां लोगो गोमाजाबोनांदों आरो जोंनि गेजेरनिफ्राय बेसेबां जोङो सात जारला दुखु खैनांखौबो सहायबोनांदों बा रायजो राजा जोंनि थाखाय बेसेबांसिम खस्थ' सैनांदों बेफोरखौ जों मोनबोजोब्बाय आरो बर'फोरनि गेजेराव गोबां खहाबो जादों माबा मोनसे थांखिनि जुजिनो थांनायाव माबा मोनसे मोननो थांनायनि थाखाय जुजिनायाव जों खहाबो गोबां खालामनानै लानांबाय न' बां सावग्रुं जादों गहपुर लखिमपुराव खेबनै मास्कार जादों हारसाफोरनि गेजेरावहाय आरो बिदिनो बिसमुरिनि भुमका बिसमुरि जि अरनावहाय जिसा बर' आइजोफोर बलात्कार खालामजानाय जारिमिनफोर गायदे रम्बामोननि गावथारनानै खासिबुसि पुलिसजों बेफोर माने मोगथां जारिमिनखौ जों मोनबोबाय आरो बेसेबां जे बर' रायजोफोर बुख्रुब जादों बिदिनो जेलाव थानांदों बिदिनो धोन सम्पति सहायगार खालामदों बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाया दिनैबो सोरनिबा केसा जोबाखै ओंखायनो आं खावलायनो लुबैनाय बे जाय बिथांमोना दिनै हाथियारनि फारसे फोथायनायखौ लानानै आरो थांफिनदों बेयो आंनिफ्राय आं बुंगोन बेयो मोनसे गेबें आरो मोनसे थार मोनसे साननाय बिजिरनाय जायाखै होननानै आं बुंनो लुबैयो बिथांमोना गिदिंबोफिननांगौ मोन स्ट्रिमाव थानानै गोजोन सान्थिनि थाखाय खामानि मावनांगौ दिनै बर'नि गेजेरावहाय जोङो जि नुनो मोन्दों जे जोंनि सुबुं धोन हिउमेन रिसर्सआ जोङो गोबां दिगावनो नायोबा जोङो बावहाय जोङो जौगानो हायाखै बुंनांगोन आरोखि मानोना दिनै जों बिटिआर मोन्दों बा जोङो दिनैहाय बुंनो थाङोबा बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोन्दों बेखौ खुंनो सामलायनो गोजौ थाखोनि बिबानगिरिफोर जोंनाव गैया
मानोना जोंहा गुन गोनां मानसिफोर गैया हिउमेन रिसर्स फारसे जों आवगायनो हायाखै दिनै जोंनि बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो प्रिन्सिपाल सेक्रेटारि दा देउरि मानसिसो अनिल चन्द्र देउरि होननायसो जोंहा मानसियानो गैया दा जोङो बिनो रोंगौ दाबि खालामो जों मोनबायानो मोननाय उनाव दा सामलायनो मानसि गैया बेफोर जोंनि थाखाय आनफर्चुनेट दा बेफोरखौसो जोङो दिनै आंखालखौ जोङो थिग खालामनो थाखाय खामानि मावनांसिगौ सान्थिनि माने गोजोननि थासारिखौ जों लाबोनांसिगौ अब्लासो जोङो जौगानायनि खामानि मावनो हायो जेराव माने गोजोननाय गैया गोजोन थासारि गैया बेवहाय जोङो जौगानायनि खामानि मावनो हाया ओंखायनो जोंनि लुबैनाय जोंनि खावलायनाय बे जागोन जे खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्रायबो जोङो दिनैहाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों बेखौनो खावलायनो लुबैगोन जे जाय बिथांमोना गोरोन्थिजों बुजिफ्लांनानैहाय सानफ्लांनानै हाग्रायाव थांफिनदों बिथांमोना गिदिंफिननांगौ आरो बर' हारि दानायावहाय लोगो लाफालायनानै ज' ज' खामानि मावलांनो खौसे हाबा मावलांनांगौ गोजोननि थासारिखौ लाबोनानै बयनिबो आइ आफानि मोखाङाव मिनिनायखौ लाबोनांसिगौ आरो जों हाथारो ज' ज' जानानै खामानि मावो दिनैनि थासारियादो बा दिनैनि जि मोनसे जोंनो मोननो थांनाय बेफोरनो जोंखौ मोनसे रोखा मोनसे माबाखौ जोंनो खोन्थायो ओंखायनो गोरोन्थि साननांगौ जेबो गैया आरो माखासे गोनां बाथ्रा दङ आं बेखौ दा आंनि स्पिचनि गेजेरजोंबो माखासे फोरमायगोन आङो सार फंनैसो आरो सोंबावदों सार नोंथाङा बुंदों जे माखासे जिथु संगठन बिथांमोना माने गोरोन्थि बुजिनानै हाग्रायाव थांफिनदों बिथांमोना माने हाग्रायाव थांफिननायनि जाहोना जादों माने जिथु बिटिआर रेकर्ड बिदि माने गासैबो जाफुङाखै आरो जिथुना हाथियार दैदेननाय संगठन बिसोरनि केसफोरखौ माने दानालासिनाखौ जाबसिनासो होदों होननानै माने बुंदों बिसोरो बेनि सायाव नोंथाङा मा बुंदों बे बाथ्राखौ लिगेल माबाखौ नायनांगौ लिगेल एक्सपार्ट थायो पाब्लिक प्रसिकिउटर मोनसे जोंहा थागोन बिसोरनि गेजेरजों जोङो सोर माने केडारनि बा सोर लिडारनि एगेन्स्टआव मा केस हाबजानानै दङ बबे थानानि आन्दाराव मा केस हाबदों बबे धाराखौ फज'नानै होदों सेक्सनखौ फज'नानै होदों बेफोर जिनिसखौ बुथुमनानै होजोबनांगौ आरो जों जमा होनांगौ बियो बिसार जागोन बिनि उनावसो बियो माने नोंनि दाय गोनां गैयैखौ बेखौ बोखांना लाहैनाय जागोन आयेननि गेजेरजोंहाय खिन्थु नोङो दानो लोगो लोगो माबा मोनसे फिथाइ मोननो लुबैयोबा सिस्टेमा बेखौ बुङा सम लायो जोंनाबो सम लादों बिथांमोना मा बेसे गोबाव जादों 2020नि 27 जानुवारियाव एकर्ड खालामबाय लोगो लोगोथ' केसखौ बोखांनो हायाना प्रसेसथ' दंना बेखौथ' नेनांगोन दा नेनो हालायलायाबाथ' माथो होनबावनो आरो बेखौनो दायथ' सोलायनानै हाग्रायाव थांफिननानैसो बेखौ बोखांनो नागिरदोंबा बेथ' बोरै जागोन बेलाय आरो केसाथ' आरो बारायगोनसो केसा बारायगोनसो खमायनाय नङा आरो नोंनि आंनि बिदा फंबाय आइ आफाया आरो खस्थ' लाबावनांगोन सोरबा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रानो गावथार जाबावगोन बे समाव फैगोनथ' बेखौ मानो सानाखै बेखौबो साननांगोन दा बे मोनसे थासारिया जों लुबैला आरोखि जों मोनबोखानाय ओंखायनो दानि गोदानै जि जाय जोहोलावफ्रा बे फारसे गोसो जालांदों बा गोरोन्थि साननानै थांदों बिथांमोनहा सानफिननाया मोजां रिथिंकिं खालामनांगौ सेल्फ क्रिटिसिजम खालामनांगौ अब्लानो आं सानो गेबें लामाखौ बिथांमोनहाबो लानो हागोन आं फोथायदों साबायखर थाबाय सानैसिम